खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों जिहेतु मैया साननैसोनि सिगां बर' राव आरो एसामिस राव बर' रावखौ आसाम एसेम्बलि लग'निफ्राय बोखारनाय बा नेम प्लेटनिफ्राय बोखारनाय बिनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जानानै थांबाय बनसुनि सायाव बुंला थांबाय बिनि उनाव बनसुआबो फिन जाथाय क'क्राझार जिल्लायाव टाउनावनो एसामिस हांखोजों लिरनाय रावखौ गोसोम हांगारजों फुननाय जादों नाथाय बियो जागोन एसामिसफ्रा गावखौनो बिराद गिदिर हारि बिराद डेभेलप जाबाय हारि होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायसोगारो जों बर'खौ गाहाय थाखोनि मानसि माने आनडेभेलप आनसिभिलाइज बाथ्राखौ एसेब्लाबो बुंनायखौ जों इनडाइरेक्टलि हमनानै मोनो स्टेट गभर्नमेन्टआ अनलि बर' हारिनो जाबसिनदों आरो जाबसिनदों नाथाय बिसोरबो लानो रोंफिनाखै बर' हारिया एसामिसफोरनो माबा मोनसे होयोब्ला लानो बायो मानो नङा होमबा थिग बेफोरबायदि दिनै बनसुनि जानानै हारसाफ्रा गुबुन हारिफ्रा दिनै एज ए बर' हारिनि फरायसा आफाद बनसुनि सायाव क्षमा बिनांगौ बा बायदिसिना बिनांगौ होननानै बाथ्रा बुंदों मानो बिदि बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो जुदि बनसुआ दिनैहाय बेयाव माखासे खामानिखौ मावामोनबा बेफोरबायदि बाथ्राया ओंखारनाय नङामोन थ' जियानो जाया मानो आं बेयावहाय सारन्जन दैमारिनि माखासे बिबुंथिखौसो आं एसे खोनासंनि अननानै नोंथांमोना खोनासंलांजोबोब्ला एसेब्लाबो हमदांनो हागोन मैया दाखालिनि राव माखासे बोखारनायनि खेथ्रआवहाय थिग नैबे सारन्जन दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोबहैदों होननानै आं सानो थ' खोनासंनानै लाग्रोनि बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन सन्मानीय अतिथि आरो श्रद्धेय राइज When there is absence of reciprocity, there is ground for suspicion. য'ত খালি দিবই খোজে কিন্তু কেতিয়াও ল'ব নোখোজে বা দিয়া আৰু লোৱা নাই তাত সন্দেহ থাকিবই সন্দেহ কৰিবই খালি যদি ময়ে দিব খোজো আপোনাৰ পৰা মই একো ল'ব নোখোজো তেতিয়াহ'লে আপুনি মোৰ ওপৰত সন্দেহ কৰিবই গতিকে যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব ল'বলৈও শিকিব লাগিব নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোনে যাব আপোনালোকৰ লগত থাকিব কোনেও নাথাকিব মোৰ সন্দেহ কাৰণ উন্নত জাতি বুলি ডাঙৰ মানুহ বুলি জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে অসমীয়া ভাষা নক'লে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব আমাক বেয়া পাব কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে নকয় গতিকে খালি দিব বিচাৰিলে নহ'ব খালি দিব বিচাৰিলে নহ'ব ল'বও লাগিব যদি 80% असमिया एबा बर'फ्रानो थांनानै थानायनि खोथाखौ साननो गोनां जादोंब्ला गिनो गोनां जादोंब्ला जों बिथांमोना बुंनाय बायदि 20%नि बर'फ्रा मानोथो साननो गोनां आरो गिनो गोनां जाया जोंनि सुबुं अनजिमाया 80% बा मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ गैयामोन जों मेजरिटि मोनब्ला जोंहा
नांनांगौ आरो जुजिनांगौ गैलियामोन जोंनो गावनो सरकार दानो हागौमोन आरो नांगौ बायदियै थांनानै थानो राहा लामा खालामना लानो हागौमोन बुंगोन दिनै बर'फोरनि सुबुं अनजिमाया मात्र 20% होनना बुंदों नाथाय दिनै बर'फोरा गावनि हायावनो माबायदि 20% जाखो निश्चय जिखिनि समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बे समनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1949 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो तार বাবে दायी কোন who is responsible for it जों जेन दा 20% निफ्राय 15% जाया 15% निफ्राय जेन 10% जाया 10% निफ्राय जेन जों 5% जाया 5% निफ्राय जेन जों लाथिख' जाया बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों नांनो गोनां जादों जों डायनासुर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै जोंखौ सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोर बायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन सिबिजाथाव आलासि आरो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन There is a saying that if a man is fallen he should not only stand up but also move forward We have been fallen for centuries so now it is time not only to stand up but also to move forward towards our destination. नुजाथि फैनाय गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us.